जोंगा पलिटिकल जों फाइटारिया जों जातिनि फाइटार बसमतिनि फाइटार लीगल फाइट लीगल जस्टिस सेनि डिसिप्लिन आर्मी डिसिप्लिन सेनि डिसिप्लिन आसाम राइफल डिसिप्लिन सेनि डिसिप्लिन महात्मा गांधीनि थियरीनि डिसिप्लिन आबनि बागै पृथ्वीनि सबसे फाइटार के जाति ते हानि बागै जबाखायनै बसि पृथ्वीनि फाइटार पदर अ फाइटार नो जों दिनैनि साल जों मानु हायं हा कतर तिप्रा हास्ते गनांगै दिनै 72 इयार्स ओंखा अ हानि बोसाराव बयनिबो साबाय सातक पिटक माने आबनि सिगां अ हानि बोसाराव राजशासन खालायै फायनै बंशरक दिनै ब जागा फायस फैखे आबनो फियकनानि बागै 67 इयार्स जों नांखा दिनै 2021 बाय 2014 साल माइनास खेदि बोसोरखा अ दफानो फियकनानि बागै जों 2014 सालनि 30 तारिख जुन नगबार बंबार साल ताल भारतनि आइन कानुन बसकांगो संगै रांसाक हा आमा कथार हा आमा तिप्रानि हिस्ट्रिकेल बैकग्राउंड लाइफ बुमानो बसकांगो संगै अंक्लक बसकां काथामु नावै साखी नावै संसारनो सुनामनाय सृष्टिकर्ता बलं सुवाइमा दङैफा जोंनो जों पयट खालायदोंमोन इसिनि बाबा गरिया जिसु ख्रिस्ट ब जत मतायनो साखी नावैसि दिबिए मा आसायो अमो मोसंगै मा खालायमोनि मोसंगै आसायमोनि दिबिए बिया अमो काइसे ईश्वरनि दान अमो काइसे भगवाननि आशीर्वाद बाय आसायमोनि भगवान नखलाय दङो बाबा गरिया नखलाय दङो जिसु ख्रिस्ट नखलाय दङो अ तैपरा सारो जाना जाबाया नुनो नुबाया बंश तंनाय तिनि खरसा खर नोंनि बोल ब्रांति बाय तिनि इ बुक द बुगिवै मा तखा हानि नखफा लेबारनि परिणतङै तंका अ दफारनो बाहायकी फियगनाय मतायरक जे बरंनि थानियो आकर्षण नागै जे आश्रय नागै फियगनानि पर्यन्त बरंनि थानियो अमहाय पवित्र बरफ नुगलिया अमहाय कंडिशन अमहाय पवित्र बरफ आसायनानि बसुमतिनि आशीर्वाद न भगवाननि आशीर्वाद न तयै या फाव तयै जे चबा खायनानि अमहाय व्यक्ति खरकसापन तिप्रा हावा आसायलिया आबनि बागै 70 बছর पारनानि थाङै दंखा आ जरावो दिनैसिनि मिस पिके जमातिया पवित्र खलायै कथार खलायै अ हायंगो आसायै बनि मेचर माने समय ठीक बसमति बनि पर याग्रखा आबनि बागैनो हानि आशीर्वाद गना संवेदन बसकांगो संगै आंदोलन तिनि जरा खाय दंमोन बागै 7 इयार्स जे बेनि अचिभमेंट नरेंद्र मोदी नो जे केस खलायमनि यूनाइटेड नेशन जरा नरेंद्र मोदी ने एगेंस्ट कक सामनि जे सिनि 13टा अचिभमेंट नो जे सुप्रीम कोर्ट इंटरनेशनल कोर्ट जस्टिस नरेंद्र मोदी ने एगेंस्ट कक सामनि नरेंद्र मोदी कक थाइसे पनि पादल कैनानि उल्टा जवाब रिमैया बुझ्नु कतर नानि अ जवाब जों बासाइटु बुबाग्रासिनी महाराज प्रदुर किशोर मानिक महाबुबाग्रांफोर नरेंद्र मोदी नो केस खलाय मांगला तामनि बागै बनि थानियो बसमतिनि फानकरै भगवाननि आशीर्वाद नाङो हाय लंका खलाय मैया आइनो शिवनि नाङो आइनो शिवनि के बसमतिनि आशीर्वाद नाङो जे जातिनो बखाबाय हामजांनाय जे दफार जे व्यक्ति निजिनि आसायमनि मातृभूमिनो आनि सामों आनि आमा हुनु जे खाबाय गसे माने आ बरक्सि अ चबाव बासवै मान्नु
Aba hike gosime yanke botini phai khana thang mai.